মানে মানুহক দিনতে সপোন দেখুৱাই দে তেখেতে কৈছিল যে আমি 2025 চনৰ ভিতৰত আমি মানে বিটিআৰখন সুইজাৰলেণ্ডৰ পৰিণত কৰিম সুইজাৰলেণ্ড আমি কেতিয়াবা সপোন দেখিছো নেকি সুইজারল্যান্ড বানাইগोनदोंमोनलै अबाव सुइजारलैंड बै गामि गामि माने हाद्रि बाला थानाय लामाखौनो लुनाय আছে जेसेबांखिनि लामा डेभलपमेन्ट जादों स्कुल कलेज हस्पिटाल बायदिसिना अफिसियेल माने डेभलपमेन्ट जादोंब्ला दिनै 17 बोसोर हाग्रामा महिलारि सारनि समाव गासिबो लामा दालां लुजोबखानाय बै माने हाग्रामा दालां बारनानै जोङो ओरै सानजाहा थाङोब्ला आइफवालि दालां मोना होमबा आइफवालि दालांनि साइनबोर्डखौनो खोमोरनानै गावसोरनो फेरेंगा प्रमोद गोविंद बिदि नाम लिरफैयाखै होमबा रायजोनो प्रमाण दं रायजोनो साखि दं बे दालाङा सोरनि समाव सेंसन जाया बे दालांखौ सोर लुजेना नङा होमबा ओरैबायदि थगायनाय चिरां जिल्लायाव एम स्टेन्डार्ड मोनसे मेडिकेल कलेज गायसननायनि बाथ्रा बुंदोंमोन मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव नवोदय स्कुल माने उदालगुरियाव अर्गानिक इउनिभार्सिटी बोरै उदालगुरियावलाय आं उदालगुरिनि मानसि अबाव अर्गानिक इउनिभार्सिटी बै रुनिखाथायाव डिजिटेल गल्ड सिनेमा हल लुफुंबाय एचिभमेन्ट नोंथांमोनाथ' रुनिखाथाखौ नुफेरबाय नङा होमबा मालाबा मालाबा गाइखेर सा लोंनो थाङो जोङो रुनिखाथा बाजाराव अबाव सिनेमा हल दं बेयावलाय सेरफांगुरियाव लुबायनो उदालगुरिनि रौथायाव लुबायनो बेबायदि होननानै एचिभमेन्ट माने पुरा साक्सेस जानानै मोननायखौसो जों एचिभमेन्ट होनना बुंनाय जायो इंलिशनि एचिभमेन्ट नङा होमबा बेबायदि एचिभमेन्ट खालामबाय होननानै बुंदों बिथांमोना ओरैबायदि मिसा खोथा बुङो दिनै 101 सेन्चुरि बारबोबाय रायजोखौ थगायनाया 100खौ सेन्चुरि होना होमबा 100 माने सेन्चुरि क्रिकेटनि रावाव 101 मिसा खोथा बुंबाय बै बोराय माने 60 बोसोर बारनाय मानसिफोरनो अनफावरि नामनि 2 लाख थाखानि माने देहा नायनो थाखाय चिकित्सा खालामनो थाखाय 2 लाख थाखा साफ्रोमबो मानसिनो आयुष्मान भारत बायदि बेबायदि हेल्थ कार्ड होगोन होननानै बुंदोंमोन सोर साब्रैसो बे बेंटल ओनसोलनि बामोनगाव ओनसोलनि चिरां ओनसोलनि रायजोफ्रा मोननो हायाखै रावबो सासेबो दिनै मोनाखिसै ओरैबायदि माने थगायनाय दा बे खोथाखौ दिनै रायजोफोरनो बुंनांगौ दिनै माने बिटिआर सुक्तिया लायनो 82% कमप्लिट जाबाय होमब्ला एनआईटी जाबाय नामा एनआईटी नेशनल इन्स्टिट्यूट अफ टेक्नोलॉजी इंजीनियरिंग कॉलेज बे जाबाय नामा पलिटेक्निक कॉलेज बै दांथोलाव रेल फेक्टरि बेखौ लुखांजोब्बाय नामा होमबा गावसोर लुखांजोब्बाय ना रायजोफोर लुनो हादोंना हायाखै मोनसेबो दिनै मावफुंनो हायालासिनो बोरै बिटिआरनि खामानिफोरा जाफुंजोब्बाय होननानै बोरै बुंनो हायाखै ओरैबायदि थगायनाय स्पर्ट्स यूनिवर्सिटी मा जाखो सेंग्रा सिख्लाफोरखौ इंटरनेशनल लेवलनि माने गावसोरो गेलेनो हाग्रा साफा मानसि बानायनायनि खोथा बुंदोंमोन स्पर्ट्स यूनिवर्सिटी आमार माने उठिया যুৱক যুৱতীসকলক তেওঁলোকে পঢ়ুৱাবৰ কাৰণে ট্ৰেইনিং কৰাবৰ কাৰণে প্ৰত্যেকটো জিলাৰ ব্যক্তি তেওঁলোকে মানে ট্ৰেইনিং ইনষ্টিটিউট কৰাৰ মানে তেওঁলোকে কথা দিছিল আজি ক'ত কৰিলে তেখেতসকলে ইমান যে মিছা কথা কয় আৰু আজি নতুনকৈ আৰু একো কাম কৰিব নোৱাৰে তেখেতসকলৰ মানে চৰকাৰ যি মানে আমাৰ আগন্তুক এপ্ৰিল মাহতে সমাপ্ত হ'ব নংখাই কথা বুंनानै 5 बोसोरा दिनै जोबबाय सेस जाफैबाय आरो दिनै लाजिनानै मोनसे खोथा बुंदों प्रमोद बर'आ जेलायनो गावसोरो सरकारनि साख्रि बुङाखैनो बै माबा मोनसे मावना जानायखौसो साख्रि होनदोंनो जोंथ' बुजियो जब माने साख्रिसो नङा होमबा আরে আমি তো অলসলম ইংরেজি জানো ভাই ইমান তো না জানা নহয় ওয়ান মানে এটা জব মানে চাকরি ওয়ান ভোট মানে এটা ভোট হয় নয় ওয়ান ভোট ওয়ান জব এটা ভোট দিয়ার বিনিময়ত এটা চাকরি এই কথাটো ইউপিএল দলৰ নেতাসকলে নিজে কৈছিল তেখেতসকলে 2020 চনৰ নিৰ্বাচনী ইস্তাহাৰত তেওঁলোকে প্ৰকাশ কৰিছিল আজি এই কথাকে তেওঁলোকে কৰিব নোৱাৰি লাষ্ট পাইফালে উল্টাকৈ তেওঁলোকে বলে কৈছিল কাম কৰা খাটি খোৱা মানুহসকলৰ যি কাম সেইটোকে মানে জব বলে কৈছিল জব মানে চাকৰি আমি ভালদৰে বুজি পাওঁ ট্ৰেক্টৰৰ বেলচা মাৰাটো কেনেকে জব হ'ব পাৰে নহবা बै ट्रेक्टराव माने पाला दैखांनो हा दैखांनो अन्थाइ जावनायखौ जब होनना बुङो नामा गोदाव सोराव माने थगायनाय जायगा मोनाखै नङा होमबा बेबायदिसो होनना बुंलायबाय दाखालिबाबो दा बेबायदि बिराद थगायगासिनो दं